खावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों। रायजोफोर आं नोंथांमोननो गोनां आपडेट भिडिअ लाना फैदों। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोब। सिगां बिटिसि कर्टआव मा रोखोम जालाङा बेनि सोमोन्दै एक्स जोंना एमएलए बिपिएफनि प्रमेला रानि ब्रह्मआ मा फोरमायदों नोंथांमोना खारन बुजिगोन भिडिअखौ नायोब्ला। नाथाय बै समाव पार्टिखौ बोखावजेननाया सोरमोन एबा सोर पार्टिखौ बोखावजेना एबा बर' हारियाव बोखावजेननाय पार्टिया दायनिगिरिया सोर भिडिअखौ नायनानै लाग्रो। खावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय। गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय। बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों। बियो पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थाइसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय एमपि जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। आं बुंफ्रामो दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो सोमला थाफायो आंजों उरखाव थाफायो बै समाव। दानिया थाङै थुङै जेला एकर्डआ जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों। रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो बिपिएफ मोजां मोनग्रा नङा होमबा बिपिएफ जोब दे मिथिखागौ आं बिपिएफ जोब। दानिया पार्टि दानसै इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै। दाना पार्टिखौ आं जों होनबाय एमएलएफ्रा नाङा पार्टिखौ नाङा एबसुआनो सालाय इलेक्सनखौ। जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो गावो होननानै बुंबाय आङो मानिथाराखिसै। दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय। ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा। उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै। रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोनमालाय मा जानो हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनिजोब। बिएलसिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय बिस्रा केन्डिडेट गैला। केन्डिडेटआ डाबल जाजोब्बाय। हाग्रामा गटनि केन्डिडेट उरखाव गटनि केन्डिडेट बेबायदियावनो बिपिएफ आरो बिपिपिएफ दानायसै आरोखि उरखावा। बे मोनसे जारिमिन बेयो सोखावनाया सोर दिनै जाथिखौ सोखावनाया सोर। दा बुङो जोलैनि हांगार ना जोलैनि हांगारा खारन आसोला सोर एबा बै समाव पार्टिखौ बोखावजेननाय पार्टिनि माखासे जायहा सुक्तिकारिमोन सुक्तिकारिखौ गाव लिडार जानो साननानै माखासे बै समाव पलिटिकेल हानजा दाजेननाय एबा बोखावजेननाया सोरमोन। दा बुंदों चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सारमोनहाबो दंमोन। नाथाय बिनिनो जुदि एजेन्डा एबा गावखौ चिफ जानो हास्थायग्राया UG ब्रह्म ना नोंथांमोनहा खारन प्रमेला रानि मेडामनिफ्राय खोनानो मोनबाय। नाथाय बै समाव आरो दासिमबो बुंनानै पार्टिखौ बोखावजेनग्रा एबा पार्टिखौ एबा बर' हारिखौ बोखावजेनग्रा आसोल दायनिगिरिया सोर दाना नोंथांमोनहा मिथिबायना। जाय मानसिया सोरबा बुङो गरसे गरनै मोनजानानै पार्टिनि गरसे गरनै मोनजानानै सोरबा गाज्रि बुङोबा बेखौनो गाज्रि बुंफायो सोरबा मोजां बुङोबा बेखौनो मोजां बुंफायो एबा बर'नि जेनो हाग्रामा महिलारिया बै समाव सुक्ति खालामबोनानै दिनैसिमाव जुदि लाबोआमोनबा दिनैसिम बबे बिटिआर एकर्ड बबे टिटिआर एकर्ड बेबायदि जागौमोन। नाथाय बै समाव बिटिसि एकर्डआ संबिधानजों जानाय बिटिआर एकर्डआ जाहैबाय मोनसे पिस एग्रिमेन्टसो बर'नि माखासे दानलाय सुलाय एबा दाङाबाजि जाजोब्बाय बेबायदि
नाथाय बै आब'आदि आं नोंथांमोननि मोनसे भिडिअ होदोंमोन बे आब'आदि बुंदों बबे पिस एकर्डआ दासिमावबो गैया नाथाय बर' जाथिखौ दासिमावबो माखासे बिबुंथि एबा मोनथाइजों बर' रावजों बुंनो मोननायनि माबा मोनसे अफिसावनो गार खिन्थु बर' रावजों दाबो एक्सेप्टेड जायाखै आरो बर' हारिखौ बै समाव हाग्रामा महिलारि समाव दादा भाई होनोमोन दा बर' जाथि कुकुर जाथि बेफोरबायदि बुङो बेबायदि अनेक खोथा खिन्थु जोंनि संबिधानजों लोगोसे पिस एकर्ड जानाया जोंनि बर' हारि गेदेर हारिया दा फिसा हारि जानो थांगासिनो दं नामा आं बांद्राय गोलावजों बुंनो थाङा नोंथांमोनहा खारन रायजोफ्रा माखासे खोथाखौ जोङो रेजायनानै खिन्थायोबा बुजिखागौ अब्ला बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जुदिखौ भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामगोन आरो लाइक खालामनो हागोन।